हेलौ लोगोफोर, खुलुमबाय आंनि बे गोदान चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। आङो नै दायो साम'नि दाखोन गारगासिनो सबायजों संनो। आसा खालामो नोंथांमोनहा नायलांबाय थागोन Sobai dakan ku garna labai daye nei samoni tuku gargasine posto se dan sunya gerak se sama sayang dan gerak dan kena kitua birat gerak daye nei dan sunya takuna dan kuna haya bangga gusung dan baru bangga ada bangga gusung dan baru ada sunai cuma boye ini sih kalau ini dan nanggu zaye nei dalam menugas sunai cuma tap ya Finally, जोंना नै साम' दाननाया जोब्बाय। साम'खौ दानखांजोब्बाय, दायो मानजिसिगोन। साम'खौ मानजिबाय नै। लांबाय थादो नै आं दायो थाव होग्रोनोसै। Yes, pakai nih. Kamu dan ini. Yes, pakai ini lah. Jadi kamu dan ini. Jangan pias. Ada bandu ya brownie color gabai. Kayak sama ku honosai.
नै देना होनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोबोद मोजां मोदोमनाय फैबाय दानिफ्रायनो नै जाथावथाव जाथारबाय मोनैनि सिगांनो आंथ' बिराद गोथाव मोनो सबायजों साम'जों सानावनो संनो गोनांमोन सम जायैखाय नै मोनायावनो संनाय जाबाय लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आं माबायदि संगासिनो भिडिअ'आबो मोजां फैयाखै दैया रानबाय जोंहा दायो दै होनोसै नांगौ खोमसे नै जोंना साम'नि दैया रानबाय दायो सबायखौ होनोसै जोंना साम'आ मोननाय बायदियानो जाबाय दै होनानै फोमोनबाय आरो नै दायो साम'जों लोगोसे सबायखौ होनानै गोदौ होबावबानो मोनसिगोन सबायखौ होबाय सबायखौ रुना लाखादोंमोन नै दायो सबायजों साम'जों गोदौ होबानो जोंना मैगङा मोनसिगोन बिराद गोथाव नुखाबाय नै दानो फाइनालि जोंना मैगङा मोनबाय नै दायो लास्ट गंगार दुन्दिया होबाय